आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि 2023-24 नि जिअ' टेग लिस्टखौ बहननानै होबाय। नोंथांमोना गोदानै सोर सोरनिया जिअ' टेगिं लिस्टआव सिलेक्ट जानानै नोंथांमोना फैसाखौ बेसेबां मोनगोन, बेसेबां मोनखो आं नैबे भिडिअ'आव A to Z देखायगोन। मिया दाख्लैबावैसो बेखौ लन्च खालामनानै होदों। नोंथांमोना बेखौ गावबा गावनि मबाइल फनावनो बोरै चेक बानायनो, नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो लोगोसे नैबे प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि फैसाखौ जब कार्डनि मददावबो सोनाय जायो। गोबां मानसिफोरानो आंनियाव कमेन्ट बानायदों बे फैसाखौ बोरै चेक बानायनो जब कार्डआव। जोङो नैबे भिडिअ' बेखौबो नायगोन। नोंथांमोना जब कार्डआव प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि फैसा हाबनायखौ बोरै चेक बानायनो जोङो बेखौबो नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। नोंथांमोना भिडिअ'आव जोबजासे नायबानो जाबाय। आरो भिडिअ'आव गोदानब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल, स्किम, डिजिटेल खौरां मिथिनानै लानो हायो। जोङो दानिया नायग्रोदिनि गोदानै लन्च जानाय प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि जिअ' टेग लिस्टखौ जोङो चेक खालामनानै नायदिनि। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गिबियावनो गुगोलाव थांनांगोन। गुगोलाव थांनानै नोंथाङा सार्च खालामनांगोन जिअ' टेग हाउस। नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों PMAYG। नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो बेयाव थुनानै होबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बेयाव बे पेजखौ एसे बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों एभेलेबल हियार। नोंथाङा नैबे हियाराव थुनानै होनांगोन। जोङो बेयाव थुनानै होबाय हियाराव। दानिया नोंथाङा बेयाव अके थुबानो जाबाय। दानिया बेयाव मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव स्टेटखौ सिलेक्ट खालामबाय, आसामखौ। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट बानायनोसै। जोङो बेयाव नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ जों बेयाव सिलेक्ट बानायबाय। दानिया बेयाव नोंथाङा नोंथांनि VCDC बा ब्लकखौ नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट खालामनांगोन। नोंथांनि बियो ब्लक, नोंथाङा बेयाव ब्लकखौ सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा बेयाव मोनसे ब्लकखौ सिलेक्ट खालामनांगोन। जों बेयाव ब्लकखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया बेयाव नोंथांनि VCDCखौ सिलेक्ट बानायनांगोन। जोङो बेयाव मोनसे VCDCखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। जोङो बे केपसाखौ नैबेयाव बहायनोसै। दानिया जोङो बेयाव साबमिटआव थुनानै होनोसै। जोङो बेयाव केपसाखौ बहायबाय। दानिया बेबायदि मोनसे बेयाव फर्म डाउनलड जागोन। नोंथाङा बे फर्मखौ डाउनलड खालामनांगोन। नोंथाङा बेखौ PDF आवबो डाउनलड खालामनो हागोन आरो नैबे एक्सेलावबो डाउनलड खालामनो हागोन। जोङो बेखौ एक्सेलाव डाउनलड खालामनानै जोङो बे फर्मखौ नायनोसै। जोङो बेयाव डाउनलडआव थुबाय। दानिया जोंनिया बेबायदि फर्मआ एक्सेलाव गेवगोन। नोंथाङा बेयाव गावबा गावनि नामखौ नायनानै लाबानो जाबाय। बेयाव नोंथांनि स्किमनि नाम आरो इयार, बेसे इयारनि 2023-24 बेयाव लिरखानाय दङ। आरो नोंथांनि जिअ' टेग लिस्टनि नोंथाङा नैबेयाव नायना लाबानो जाबाय। नोंथांनि बेयाव नैबेयाव लास्ट एमाउन्ट ट्रेन्सफार, एमाउन्टखौ नोंथांनो माब्ला ट्रेन्सफार खालामनाय आरो नोंथांनि इन्सपेक्सन डेट, नैबेयाव जिअ' टेगिं लिस्टनि इन्सपेक्सन डेटखौ नोंथाङा नैबेयाव नायनानै लाबानो जाबाय। नैबे 16 तारिखनि, नैबे 16 डिसेम्बर 2023 नि बियो नैबेयाव बिथांनो मोननै किस्ति होदों। नैयाव गिबियावनो नैबे 81,250खौ बेखिनिखौ मोननै किस्तिनि थाखाय बेखौ लन्च खालामगोन, रिलिज खालामबाय गभर्नमेन्टआ। बेबायदि गावबा गावनि लिस्टखौ नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन। बेखौ रिसेन्टलि बहननो हादों नैबे लिस्टखौ। नोंथांमोना बेबायदिनो गावबा गावनि जिअ' टेग लिस्टखौ नायनानै लाबानो जाबाय। दानिया नायदिनि जोङो जब कार्डआव नोंथांमोना प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि फैसा हाबनायखौ बोरै चेक बानायनो, जोङो दानिया बेखौबो नायनोसै। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गुगोलाव सार्च खालामनांगोन जब कार्ड। नोंथाङा बेबायदि सार्च खालामबानो जाबाय। आङो बेनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बेबायदि सार्च खालामबानो जाबाय। आङो दानिया बेखौ सार्च खालामबाय। दानिया नोंथाङा नैबे महात्मा गान्धी नेशनेल रुरेल एमप्लयमेन्ट बेबायदि बेयाव थुना होबानो जाबाय। गिबियावनो आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बे लिंकआव थुनानै इजियावनो डाइरेक्ट पेजाव थांनानै नायनो हागोन। दानिया आं बेयाव थुबाय।
दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन बे जब कार्डनि हम पेज नोंथाङा बेयाव नोंथांनि नैबेयाव डिस्ट्रिक्टनि नामा थागोन नोंथाङा माबे डिस्ट्रिक्टआव थायो नोंथाङा बेयाव डिस्ट्रिक्टनि नामाव क्लिक खालामनांगोन जोङो दानिया नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टखौ जोङो बरपेटा डिस्ट्रिक्टखौ जोङो क्लिक बानायबाय दानिया नोंथांनि ब्लक नोंथाङा बेयाव बे बरपेटा डिस्ट्रिक्टनि ब्लकखौ बेयाव सिलेक्ट बानायनांगोन जोङो बेयाव मोनसे ब्लकखौ सिलेक्ट बानायना होबाय दानिया नोंथांनि पन्सायत बे भिसिडिसि नोंथाङा बेयाव गावबागावनि भिसिडिसिखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट बानायनांगोन आङो बेयाव मोनसे भिसिडिसिखौ सिलेक्ट बानायबानो जाबाय जास्ट आं बेयाव डेम' देखायदों नोंथाङा गावबागावनि जायगानि भिसिडिसिखौ बेयाव सिलेक्ट बानायनानै होनांगोन दानिया बेबायदि मोनसे पेज गेवबावगोन नोंथाङा बेयाव नैबे 4 नाम्बारनिखौ सिलेक्ट खालामनांगोन जब कार्ड इमप्लयमेन्ट रेजिस्टार नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन बेयाव थुनानै होनोसै दानिया बेयाव जब कार्डनि नाम्बार नोंथांनि भिसिडिसिआव खैखान जब कार्ड दङ नैबेयाव जब कार्डनि नाम्बार आरो नोंथांनि नामखौ आरो नोंथांनि जब कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा मिलायना लाबानो जाबाय मिलायना लानानै नोंथाङा बेबायदि नैबे जब कार्डनि नाम्बाराव क्लिक खालामना होनांगोन अब्लानिया नोंथाङा फैसा हाबनायनि डाटाखौ नुगोन दानिया आङो नैबे जब कार्डनि नाम्बाराव मोनसे क्लिक खालामना होनोसै नोंथाङा बेबायदि नामजों जब कार्डनि नाम्बारजों मिलायना नायबानो जाबाय बेयाव गोबां लिस्ट थागोन नोंथाङा बेबायदि बे लिस्टखौ चेक बानायनानै बेयाव नामजों आरो नैबे जब कार्डनि नाम्बारजों नोंथाङा मिलायना नायनानै नोंथाङा बेयाव क्लिक खालामना होनांगोन दानिया आं बेयाव क्लिक खालामबाय दानिया बेबायदि नुनो मोनदों नोंथाङा बेयाव जब कार्डनि मोनसे बेबायदि फर्म गेवबाय नोंथांनि बेयाव जब कार्डनि नाम्बार आरो जब कार्डनि नाम बेयाव नोंथांनि नायना लाबानो जाबाय गासैबो नोंथांनि भिलेज नोंथांनि पन्सायत ब्लक डिस्ट्रिक्ट फेमिलि आइडि बेबायदि थागोन बेयाव नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नैबेयाव नुनो मोनदों नोंथांनि फैसा हाबनाय नोंथांनि नैबेयावनो फैसा हाबनायनि गासैबो डाटाया थागोन नोंथाङा नैबेयाव नायना लाबानो जाबाय बेयाव बेबायदिनो फैसा हाबनायनि लिस्टखौ नोंथाङा नायनानै लानो हागोन नोंथाङा बेबायदि स्टेपखौ फल' खालामनानै नोंथाङा प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामिननि नोंथाङा बेबायदि फैसा हाबनायनि लिस्टआ नैबे खथायाव थागोन नोंथाङा बेबायदि नायनानै लाबानो जाबाय दानिया जोङो मिथिबाय प्रधान मन्त्रि आवास यजनानि जिअ टेकिं लिस्टखौ जोङो नुबाय आरो जब कार्डनि जोङो फैसा हाबनायखौबो जोङो बेबायदि चेक खालामनानै नायबाय नोंथांमोना बेबायदिनो स्टेपखौ फल' खालामनानै नायबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय।